कमेन्टखौ मोजाङै खालामो। Đây CM फैदों दिनै डिस्ट्रिक्ट डिसि अफिसाव चिरां डिस्ट्रिक्ट डिसि अफिस। So guys, चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव दायो डिसि अफिसाव दं आङो। बेयावहाय CM सार फैदों। स' बेयावहाय दंफैयो आं दायो डिस्ट्रिक्ट सेन्टार खाथिनि डिसि अफिसाव दै लोगोफोर। सिङावथ' हाबनो मोना जाहैखाबाय, गेटखौबो बन्द' खालामजोबसिनसो। स' लोगोफोर बेनो दोनथ'नाय जासिगोन आङो। सिङावथ' हाबनो मोना जाहैखाबाय। सिङावथ' हाबनो मोना जाहैखाबाय लोगोफोर। हाबबाय सारा दानि बावैसो फैदों। माने बबे जायगायाव बेसेबां रिलिफ हरदों, मा बेसेबां हरदों बेफोरखौ नायनो फैदों दां, मिथिबायना? स' थेंक इउ स' माच गाइस।